हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ स' दिनै जों लोखि फुजा नायनो थांबाय थादों आरो ना लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा आदा नंगौ बे आदा जायो दे जाहा यंलाहानि आरो ना स' आगोलावबो थांबाय जोंना आबौमोन बाजैमोन बिसोरबो थांबाय भागिनमोनबो थांबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना स' इन्टारेस्टेड नायोबा आरो ना जों दा दुब्लि थांबाय थादों लोगोफोर बेनो आरो ना दुब्लि थांबाय थादों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना ओरैबायदि मोजां समायना आरो ना मन्दिरा लोखि मन्दिर आरो ना ओरैबायदि समायना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन ओरैबायदि समायना माने नोंथांमोना फायनो बहुद गुसु गुदुं जागोन आरो ना ओरैबायदि नोंसोर मन्दिरखौ नुबानो मिथिगोन आरो ना ओरैबायदि समायना मन्दिर आरो स' जोंनि गामि खाथिनिनो आरो मन्दिरा थ' इयाव बारनांसिगोन सनदे दुब्लि फैनाय मजायानो बेलेगलै लोगोफोर माय गड मेंसोबाय दिनार गोसोआ थाबायनो हायोलै आदाया एकदम मेंसोबाय आरो ना स' आंथ' बिदि गोसोआ थाबायनो हायाना लोगोफोर गगाबो मोनदों लोमबो जादों आंना लोगोफोर दिनैदो सानबा जाबाय लोगोफोर आंना गगा मोननाय लोमजानाया स' थेवबो भिडिअ बानायदो आरो ना हां मोनोलै मास्कखौ गानबाथाय आङो गाननाय माबा गैयाना अभ्यास गैयाना बेनिखायनो आरो माबाफोर बुंना होदो एसेसो माबाफोर बुंना होदो एसेसो अडियेन्सफोरखौ बाहाय मोजाङानो नांदो दिसुन फायनानै बोरै नांदो मोजाङानो नांदो मोजां नांदो ना खेथि बोथा माबा मोजां लागे सिनारिफोरा थ' जों सफैसिगोन लोगोफोर बिथिंनो आरो ना बिथिं थांगोन बे लामाया बिथिंनो दुब्लि आरो सानै फारसे आदार गोमै फैबाय थादों इथिं आरो Oh my god लोमजानाय माला हामगोनलै लोगोफोर आंना सानबायानो बारलांबाय माथो दिनैदो दलं बारनांगोन र' दलं बारनांनाय थांनांगोन दा लोगोफोर Oh my god औवानि दलं औवानि फाइनालि जों मोनहैबाय लोगोफोर फुजा मोनहैबाय आरो ना लोखि फुजायाव थ' नायलांबाय थादो लोगोफोर बहुत भिर जादों Oh my god नोंथांमोना नुनो हागोन दिनै लोखि फुजा मानसियानो मानसि आरो ना बेनिफ्रायनो मानसि दुब्लिथिं फैनायानो लंपेन्ट जन्था एकदम लेथ्रा जाजोब्बायलै नायलांबाय थादो नोंथांमोना फार्स्ट गेट लोगोफोर फार्स्ट गेट दा गोदानसो बानायबाय थादों ना गेटफोरखौ गुमै मारै नांदो फायनानै बरिया ना गोदान गेट दा बनायबायसो थादों आरो ना बेनो लोगोफोर मन्दिरा खाथियाव थांनानै देखायगोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन लाला नोंथांमोन जायगायाव सफैबाय थ' नायनो हागोन नोंथांमोना बेनो आरो ना लोखि मन्दिरा थ' नोंथांमोना नायनो हागोन बेनो आरो ना ভাই আসো
ज' लोगोफोर गराय नुसिगोन आरो ना गरायबो लाबोदो थारमाने इयाव लोगोफोर ज' नोंथांमोना नायनो हागोन गरायाव गाखोनाय ओइ नैला गरायबो फैदो गराय नै नायदो नै गरायबो फैदो आरो ना इयाव गरायबो गाखोनो हागोन नोंथांमोना थ' दिनैनो दे दिनैनो लास्ट आरो फैनाय बोसोरावसो फैनांगोन लोगोफोरा लोगोफोर दा खेराइ मोसागासिनो खेराइखौ एसे खिनि आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दा फट'बो शुट खालामबाय आरोना आं नङा जेनेबा आबो मोना गुमै मोना आब्बाजै मोना गासैबो फट' शुट खालामबाय आं खालामाखै नोंथांमोना नायनो हागोन बेयावनो खेराइ खिन्थियो आरोना थ' माहानि मिथिला आरोना नोंथांमोना नायलांबानो थांबानो जाबाय आरोना खेराइ मोसानाय लोगोफोर मुनियारि दखानबो फैदो हिनजावफोरा फैनो हागोन लानो बायनो मेथाइ दखान मेथाइ जानोबा लोगोफोरा फैनो हागोन आरोना जों दा एसे माबा जाना लानि र' लोगोफोर मबायाव जेला हाबगोनथाय बारा बे मालाबो गैया नालाय आरो दुखुया मानसि मा बुंनो लोगोफोर एसे डाउन दखानाव थांनांगोन आरोना बिदिनो नाजागोन लोगोफोर जोंनो हाबो मोना जा मा पायोलै लाजिसयो लोगोफोर बेनिखायनो दा मा जायो ओइ मबायाव थांगोन ओइ नै इसोरनो एकदम पुरा तामाम जाखागोन इसोरो दा एकदम ओइ नै बेयावनो हाबसिगोनदां इसोरो हाबसिगोनदां आइ खिन्थु आइ बेलाइनावथ' हाबलांनोसै लोगोफोर हाबलांनोसै गगांसो मोनबाय दासो लामा सुपार जागोन दा एकदम खामो खुसिदो लोगोफोर एकदम खोमसि सानसे बहुत बेरायबाय लोगोफोर जोङो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां मोनोबा आरो नायनानै ना लोगोफोर स' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय